हेलौ लोगोफोर, नै जोंहा दिनैहाय आघोन दाननि दिनैहाय 9 खालार ओमफ्रायो दिनै माने बयबोथ' मिथिखायो। ओमफ्राय नै दिनै गुवालियावहाय मोसौनो माइ जाहोबाय आरोना। ओरैबाथ' गोदो मोसौनो माइ बजा माइफोरखौनो जाहोयोमोन, ओमफ्रायो बिदिथ' गैलाना दानिया दुब्लियावनो खानाय मानाय जायो, माइखौ न'आव लाबोनाय जाया, बेखायनो माइ फिथाइखौनो जाहोबाय आरोना। जादो जा माइ जाखांबाय दिनैहाय, ओमफ्रायो दिनैहाय मानसिफोराबो जासिगोन आरोना ओंखाम गोरलै गोदान दिनैनिफ्राय जाजेनसिगोन आरोना। मानसिबो जागोन ओमफ्राय मोसौनोबो होबाय आरो। मानो होनबा गोदोथ' मोसौदोसो मावनानै मोनोमोन नालाय आबादखौ, माइ गायनायफोरखौ मोसौदो हालेवनासो, बेखायनो मोसौनोबो जाहोनांगौमोन आरोना। दानियाथ' मोसौदोबो हालेवला। जाहोखांबाय आरोना, मोसौनोबो जाहोखांबाय, ओमफ्राय दा मानसियाबो संगासिनो दं आरोना लोगोफोर। दिनैहाय बेलेग बेलेगथिं माला मानियोथाय मिथिया, जोंनिया दिनैनि आघोन दाननि माने आघोन मासनि 9 तारिख खालिनो जोंनिया फालियो आरोना ओंखाम गोरलै जानायखौहाय। ओमफ्राय नै लोगोफोर दिनैनि ओंखाम गोदाननि जोंनिया नै लाफा मैद्रु, ओमफ्रायो नै बिथिंजाय अमाजों आलु आरोना। नै संखांबायानो लोगोफोर। दिनैहाय ओंखाम गोदाननि खाजाया बेनो आरोना। नै बेबो मोनबायानोसै, मानसिनियाबो मोनखांजोब्बाय, दा मोसौआबो जाखांबाय। बिदि सिगांनि उन्दैनि ओंखाम गोदान जानाय न'सो होयोमोन नालाय जोंनिया गामियाव, ओमफ्रायो न' जाथिंनायखौसो गोसोखांलायलायदो आरोना। दै बथल लागौ, ओमफ्राय ओंखाम जाथिंगौ गोसोखांलायलायदो आरो। ओमफ्राय बिथिंजाय मन्दिरावसो जायो आरोना, जमाहैनो मन्दिरावनो गासिबो आर'ज जोबखांनानै केसारि संनाय जायो आरो माइरं गोदानखौ जमाहैनो जायो रायजोहैनो इथिंजाय। ओमफ्राय सिगां जोंनिथिंनिया न'सो न'खर न'खरसो होयोमोन आरोना। दाबायदिबा मोनाबाथाय रेडि जासिगोन आरो जोङो जानो। दा